मोदी जी ने या बोडोलैंड में 3-4 बार आ चुके हैं। बोडोलैंड में, सिर्फ बोडोलैंड में ही इलेक्शन मीटिंग में भी आया, इलेक्शन के बिना और मीटिंग में भी आया है। तो अभी हम लोग को थोड़ा सा अलग फीलिंग हो रहा है। आं चंदन ब्रह्म प्रमोद बर' फंबाया आं चंदन ब्रह्मनो जयंत बसुमतारीनि जायगायाव एमएलए टिकेटखौ होसिगोन। कॉलेज चाहिए, रेडियो सेंटर चाहिए बोडो भाषा में, टीवी सेंटर चाहिए बोडो भाषा में। ऐसा बहुत सारे चीज़ें जो है बोडो सोसाइटी को बसाए रखने के लिए वो काफ़ी मतलब डिमांड था, लेकिन सेपारेट स्टेट का डिमांड नहीं था। खोथाफोर बुंदों प्रमोद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो। सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन। आं चंदन ब्रह्म प्रमोद बर' फंबायखौ आं रायफ्लादोंसोमोन जेब्ला बिपिएफ पार्टियाव आंनि बिबानखौ लानानै प्रमोद बर' फंबायखौ आं रायजो राजाफोरनि खाथियाव बुंफ्लादों रायफ्लादोंसोमोन। नाथाय प्रमोद बर'आ आंखौ जोबोद फोथायो। दिनैनि समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय प्रमोद बर'आ जयंत बसुमतारीनि जायगायाव एमएलए टिकेटखौ आंनो होसिगोन। गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो प्रमोद बर' फंबायखौ आं रायफ्लादोंसोमोन, बुंफ्लादोंसोमोन। जेब्ला बिपिएफ पार्टियाव दंमोन अब्ला आं प्रमोद बर'खौ रायफ्लादों, बुंफ्लादों, गासैबो आंनि फावथिनासोमोन। प्रमोद बर'आ जातिनि जौगानाय थांनाय थैनायनि बाथ्रा जि बड'लेण्डनि इस्यु एबा बेनि अनगायैबो जोंनि माहारियारि जायफोर इस्युफोर दङ, हाबाफारि एबा आयदाफोर दङ, बे बिथिङाव बे जागायजेननायनिफ्रायनो गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमोद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटी एबा दायित्व लानानै बियो खामानि मावफेरखायाखै। मतलब डिफेंस को आप छोड़िए, आर्म्स आर्मी पुलिस को, लेकिन ये जो अंडरग्राउंड होता है उनका एक डर रह जाता है मेरे ख्याल से। तो इसीलिए वो लोग सुपर के आर्म्स रखता है कि आने वाले समय में अगर प्रॉब्लम होगा तो मेरे डिफेंसिव के लिए चाहिए। लेकिन वो जो है उनका दिमाग में ऑटोमेटिकली आ जाता है शायद कि मुझे डिफेंसिव चाहिए, क्योंकि वो गलत किया था, तो पास्ट लाइफ में गलत किया था, तो वो डर में रहता है, तो इसलिए वो आर्म्स सुपर के रखता है। बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमोद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा। खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों, बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन। साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन। आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन। गतिके दिनैनि दिनाव प्रमोद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों, प्रमोद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो। सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन। बिटिसि जि एकर्ड मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जि बिटिआर सुक्ति 27 जानुवारि 2020 बियो कुनु कारनाव कम्पेयारेबल एबा तुलना खालामजाया। मानो होनोब्ला बिटिसि सुक्तिया 6 शेड्यूल कन्स्टिट्यूशनल प्रोविजननिबो खोथा दं आरो 8 शेड्यूल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शेड्यूलाव बियो थिसनजादों। बिटिआर सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे बिटिआर सुक्तियाव गैया। बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ बिटिसि सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो, रायलायथावानो नङा। आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमोद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा, बिटिआर सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ, जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय कुनु बे सुक्तियाव जेबो बिषय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै। बर' रावखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्यूल जों मोनबोखादों। दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव। असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा
10 शेड्यूल 8 शेड्यूल दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शेड्यूल जाबाय होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्शियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों बियो जोंनि थाखाय दुखु गोनां बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों 8 शेड्यूल मोनखानाय लैंग्वेजआ मोनसे स्टेटनि एसोसिएट लैंग्वेज जानो हाया बे स्टेटनि बियो फुल लैंग्वेजसो जानो हायो आरो 1985 आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्शियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज महरै मोनखादों गतिके बिनि आपग्रेडेशना बहा बिनि जौगासारनाया बहा बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै बे हायदोंसो